हेलो लोगोफोर, आंनि दिनै बे भिडिअनि गेजेरजों आंनि फंबाय बिनानाव जायफ्रा एन्ड्रइड मबाइल आरो वाट्सएप सालायो, गोदानै सालायग्राफोरनि थाखाय बे भिडिअखौ खालामनो सानदों। वाट्सएपआव स्टेटासखौ माबोरै दोनो आरो माबोरै डिलिट खालामो, बे भिडिअनि गेजेरजों आंनि फंबाय बिनानावमोननो दिन्थिनो नागिरदों। बे भिडिअखौ नोंथांमोना मोजाङै नायलां। जोङो वाट्सएपखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लाग्रोनांगोन। प्ले स्ट'राव थांनानै आरो जायफोरा दंखायो बिथांमोना मोजाङै नायना लादो। वाट्सएपआव जोङो थांनोसै फार्स्टआवनो वाट्सएपआव क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनावहाय नोङो स्टेटासआव दंखायोनि गेजेराव बेवहाय नोङो माय स्टेटासआव नों क्लिक खालामदो। अब्ला केमेराया गेंबाय, बिनि उनाव नोंनि फट' ग्यालारि फैगोन। नों फट'खौ सायख'ना लानांगोन माबेखौ होगोन। बिनि मोनसे फट' लाबाय आरो नों फट'नि गाहायाव माबाफोर लिरनो सानदोंबा गाहायाव लिरनो हागोन। नों मा लिरगोन? टुडे मर्निं लिरना लानो हागोन। आरो बिनि गोजौआवहाय दङ जाहैबाय, नों ओरै लेफ्ट साइडआव फार्स्ट गोजौआव दङ नों फट'खौ बेसेबां गुवाराव लागोन आरो जुमाव लानो हागोन आरो नों बेफोरबायदि साइज बायदि। आरो बेखौ लायाबा नोंहा नोंनि फट'खौ माबा मोनसे उसुबिदा गाज्रि नों सिखोमानो सानदोंब्ला, नों होथेनो सानदोंब्ला नैबेयाव थानायनि गेजेराव बेफोरबायदि दोनथ'नो हागोन आरो नों बेखौ दोनथ'नानै हायाब्ला बेफोरबायदि बबे जायगायाव दोनगोन आरो बेनि मोनसे थि बायदि नुदोंब्ला मोनसे क्लिक खालामोब्ला नों फट'नि सायाव माबा मोनसे लिरनानै फोरमायनो हागोन। आरो राइट साइडआव लास्टआव दङ बेयाव मोनसे फैगोन आरो बेवहाय कालार बेफोरबायदि मार्कसिन हांखोफोरबो नों लिरनो हागोन। बेनि उनाव नोङो बे आगदाजों थानाय थिरसिनाव थुदो आरो थुनानै होदो। अब्ला बियो सेन्डिं जाबाय। जास्ट नाउ अलरेडि बियो कमप्लिट जाबाय आरो बिनि उनाव नों माय स्टेटासआव थुनानै नायोबा नोंनि भिउवार्सखौ गाहायाव नुगोन। नों थुयोब्ला साबेसे नायदों बेखौ नों नुनो मोनगोन। आरो नों डिलिट खालामोब्ला बेयाव आगदाजों थुनो मोनगोन। आरो बेखौ स्टेटासआव थांनानै नों माबोरै डिलिट खालामगोन आरो आगदाखौ जों नुगोन। थिन मोनथाम दट मोनगोन, बे दटआव थुगोन। बेनि उनाव नोङो आगदाजों नुबावगोन दट, बेवहाय थुनानै आरो लास्टआव डिलिट ओंखारबाय, डिलिटआव थुदो आरो सेकेन्डआव थुदो। अलरेडि डिलिट जाबाय। बेनोसै लोगोफोर, नोंथांमोना जायफ्रा मोजां मोननाय आंनि भिडिअखौ शेयार आरो कमेन्ट खालामदो। उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन। बेनोसै।